Hi guys, good morning. Dinim vlog जाबाय. हाग्रा दांनो फैदों जोङो हाग्रा फुनो. टेनसन. ओइ बाजैया अखारगासिनो हरै साथामबो होयो. बाजै सासे सानै साथाम. Di hagra janan dong. Funiसै दिनै. लोगोफोर नायबाय थादों. अबे मोनसेया? अबे मोनसेया सिनाया. बै गोमो गोमोआ हाग्रासो. हाग्रानि माइनिबो माइ होनबा. माइआ जालांबाय थायो. हाग्रा बारा गैयाथ' ना? वेदाराबो जि मोजांखा थान्दानो. आयदै दैलांनि बोथोरालाय लंपेन्टबावसो हाजोबो खोमा माथो लकडाउनाव बर' ड्रेस गाननो मोनला माबाहाय मा होनो क'क्राझारनि सेंग्राफोरखौसो लामारनांगौ खोमा होनबासो आराम थानो मोनगोन आरामनो गनेशटानि खारगावनो हौवाखौ लानानै जि खस्थ'सो मोनलायलांबाय मावजिफोर बायदि जालांबाय जों मोखांखौ मावै मावै साग्लोबजोब्बाय साख्रियालफोरखौ गोदो लानो रोङासै नालाय नागिरनानै लानो रोङा बे नेदायाबो बोरै सनदेर फैखो आसामाव गायनांगौ मोजांमोन माइबो गायनांगौ हाग्रा फुनांगौ दाना खस्थ'नो जारलासो जागोन आं बिदि मिथिबा फैयामोन बेबादिबा ना खस्थ' मोनगोन जानो देनां बुजिगासेयाव साख्रियाल एकदम फिसाफोर फैयाखै बिराद आंनो मानसि नंखौ नांलाहाय माथो जागोन जिबौ एम्बु मानसिजों बुथारजानानै थाब थाब थैनाय थाब फैनानै आरो गोदान जोनोम मोनथां जायाहाय नेदेलाय माथो जानो लुबैदों मा मिनिबाय सायो नाजानो मा जागोन नोङो ना लिभार जागोन ना एम्फौ एनला जागोन मुस्रिखौनो जाहाय नोङो मुस्रि जाना होदो मानसिफोरजों गाथार जाबाय था सामफ्रामबो आथिंजों गेम गादो गैला सेटेप देलायलाय नुदो गारदोहाय दुब्लिखौ ना साफा नुबाय दा मा नांनानै रज'नो लुबैयो बिदिलाय दंसैनोबो कर'नाजों माबायो जोंहा मावनानै जाबाय था दुब्लियावनो मावग्राफोरा जायाखै कर'नायाबो आराम थानायफोरासो जादों हाग्रायाबो फिसा फिसाबो दं निजि एंगोन दासो नै माबा बेखौनो बिनि गिदिर जालांसिगोन बोरै जाखो बिगासेयाव हिनजाव फिसाखौ दाहरथोंसैहाय ना होनो दे ब्रेक टाइम ना बाजै ब्रेक टाइम मा लाबोदों थालिर गोमोन लाबोदों सबाहाब लाबोदों ओमफ्राय गाइखेर साहा लाबोदों ओमफ्राय दै लाबोदों आरो मोख्रा फिथाइ माखौ होनो मोख्रा फिथाइ वानायनि थालिरखौ देखायदो मा लाबोदों ब्रा नै नुवाखै जोङो फाथिबो दं नै आङो दै लोंदों हाग्रा फुनानै मेंदों मेंबाय होनबा जोबोदनो जोबोद मेंनाय जाबाय बथल आरि हरदो
साहा लाबोआखै साहा साहा लाबोआखै नामा साहा लाबोदों बिस्कुट लाबोदों दै लोङो आरो नै जोंना साहायाबो फ्लाक्सआवसो थायो माबाया सम्फ'आ जोंना गोरान नालाय बेखायनो दै लोङो आरोना नै जोंनि साहाया मायाव थायो एटम बमनि एटम बमसो होमबा साहा गुदुंना बियो सिलायबो बमानि नुयो बाव लोङा दे खुलिदोब्रा इजों नायलाय नै बे बाजि गायदे साहा फुदुंनाया बाजि गायदे साहाया जोबोद गुदुङै थायो बेयाव बारा दै लोंग्रि दै लों दै लोंनायानो एटम बमासो होमबाना दैया बिराद गोथाव जोंना गिलासा दै लोंगोन आं माबायदि मोनदों ने दे दैखौ गोथाव गोथावखा बेसेबां दब्लाय हाखो फुनोलाय दब्लायथाम खावसे अयथासार दैबो गैया नालाय आरो मामा राननाय गोजा नालाय गोरा गोराना फुनो हायाखै बे आमाय जाराया नोरगोथार आमाय जाग्रा हाग्राखौ सिनायनाय नङा खोमा माबानिया मा होनो क'क्राझारनि मानसिफ्रा जोंनि काजलगावनियासो सिनायो जाबाय हत्त' टेम्प'मा ना मानि बमानि साहाया गोजा जुमाय जाबायहाय जाबाय आरो गोजा दा फेगोन बारा लोंबा नों लादो लाबाय नै हरदो नालाय जा बाजै जा समायखादोंना मेगन माबाखाबाय आंना बिस्कुट गोरानबो जायो बिस्कुटाबो जोङो दामिखौसो जायो थाइसे थाइनैबो जायाहाय जोङो 30 थाखानिसो जायो टप हाफ होननायखौसो जायो जोङो टप हाफसो हनै नै जोंना बिस्कुटाबो गोथाव गोथाव आरो गेसमथार जों बिदि मेथाइखौ मोनजायाखैमोन हाग्रा फुनानैसो मोनजाफैबाय माइ गायनाय फैसाखौलाय माथो खालामो दख'ना गानो ओमफ्राय नाइटि बायगोन ब्लाउस बायगोन आरो लंपेन्ट बायगोन लेदेयालाय माखौथो लाङो दे जादो दे जादो दे मोख्रा फिथाइ बिखौसो होनो होमबा ना आं मिथियानोमोन दिनैसो मिथिदों आंना थाइब्रै आयु आंना बोखानायसो नै ए होमबा खम होदों नोंनो थाइसेबाव आयु थाइसेल'थार आं थाइब्रै लाखिबाय आयु नों बांसिन गैला गिदिरा सबसे गिदिर मानसियानो बुरजा जायोब्लाय जाबाय थाइब्रै जाबाय जाबाय नांला नोंना बेसेबां जाखो बारा जाबा दा खिनखारगोन आं नांला जाबाय आं थाइब्रै मेथाइखौ जाख'नो हाला माथो जानोनो रोङाबा थाइब्रै थाइबा थाइब्रै थाबा जानो हायाखिसै मेथाइखौनो जानो हायाखै दाबो एबाना जासिगोनलाय मोख्रा फिथाइ गोजा जानाय थिङा नांगौ गोदै गोदै जा गोदै गोथाव गोदैबा जानो रोङा नै बे बाजि गायदेया जानो रोङा जाम्बिसो माबानिया गलपारानिया मोनजायाखैमोन नै आं दासो मोनजादों खारबायाल'आ फैनानै ओंखायनो जानो रोङाखै मोख्रा फिथाइनानै सिनायामोन आङो दासो सिनायदों जोंना खारबायालंनि बाजिया रोङो जानो बाबा जोंनिफोरावलाय आरोना आयाबो होथादों जानायाव नै बेबो गलपारा कामरुपनिसो आयाबो डिमापुरनिया जायानो माथो जानो रोङाखै र' सिनो रोङानो बियो एसे